गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंहा दंफैयो भैरबकुन्द'आव। भैरबकुन्द'आव जोंहा बेरायनो आरे आया जि गिदों, ओरैबो ओरैबो लांदां लांदां ना, नोगोर गिदोंनो। दा जों दंफैयो भैरबकुन्द'आव, आलासिफोरखौ बेरायनो लाबोदों आरोना। थादो थादो, औ नालाय गाहायथिं, नालाय गाहायथिं गाहायथिं। गिनाया हाला ना आया, गिनाया। आया गिदों नालाय नालाय। आं हालाय सानैखौ गैला, थांबाय थांबाय, फैदो। बे फैला, फै, फैदो। आयै हग्रआलै। नालाय सानैजों। जोंहा जोंनाव अयनाय जि गिनानै। हाला आं गिना। नालाय गिनाया हाला। मा होनदों जुनालि? ओहो, आया गिदों। नैबेना उदालगुरिना। गुग्ले खन जाबाय एबारजों। माथो। गोरलै थानोबा इसिबां मोजां नै। गाखोनो गाखोदो, गाखोदो। मानसि दङ, ससे गाखो, ससे गाखो दे। गारि सालायग्राया ओइ। गाखोदो। नाहरलाय, आं फट' खेबना हरलाय, नाहरदो, नाहरलाय। फैदो, फैफिनदो। नाहरलाय गोरलै, नाहरलाय, नाहरबा नाहरबा आं फट' खेबनो। फैदो। आयै नाहरलाय, ओमफ्राय बे थान्दा मोनो जायगाया। एसे बेलासियाव फैनो मोननांगौमोन, बेलासियाव फैनो मोननांगौमोन ना। नालाय आयै, नालाय नुवाखै, नुवाखै। जुनालि दारग दुगैसै सुइमिं पुल जि लाबोखादों नालाय बेगा नालाय मा नांनायनि खोन्थाफ्लांखो आङो। दुगैया। जा मोजां नुदों बार बारनायखौ, बाब्रे। ओमफ्राय आंखौ रावबो फट' लाखाखै थोद। जा मोजां नुखादों ना, मा बिबार बिलाइ। दा जोंहा बेरायहैनोसै। गाब्र'नांगौनो। मा दंफां? ए गुग्लि जि मोजांखा बिबारा, गुफुर गुफुर। गुफुर ना बे आवजासो। आव आव आव, फैदो। दुगैगोन नोंसोर, दुगैगोन? दुगैदो। हा हा, लेथ्रा फेथ्रा ना। बेसेबां गिदिर नोङो? जारलालै। आबै दुगैहोआ, आबैया दुगैहोआनो, लोमजानानै गिदों। दासो नालाय गाखोसिगोन। गस्लाया बोखो गथ' गोरलैया बेबे बेयावसो दंफैयो सिरिनो थान्दा लोंसै लोंदै इस गोबाव जानायखौ लोंनो आयु बांद्राय लोंना फेगोन दा हाजोआ मोनखोनो हायाबा दलङाव हमथाना फैबाय नुखादों दा रेस्टुरेन्ट नै जोंहा आदाया नादो आइसक्रिम जानो बिनानाव जाया जाया खुग्लि दुगैनो मोनि दाय हासुदै बारियाव ने आबना बे ने ने जलदरखौ गाद बोखांना सोबादोलै नङा नङा जोंनि फख्रियावनो थिग माथो फख्रियावनो बेस्ट जागोन। दे लों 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 बे बेस्ट ना। मानो हाया? हाला गरमा थांसै मालाबा दुगैनो फैफिनगोन आरामनो आइखौ हाफपेन्ट गानहोगोन। आयै गानगोन गाना हा गानगोन जा माला फैगोन ना बाजाराव मेरला मोनखायो ना र' फट' लादो गस्लासो गानबोनांगौमोन ना सिनारिया मोजां जायासै अखा हाबासो मोजां जायो अखा हाखांनायनि उनावहाय सान्दुं दुंफिन ना जा साइस नुखायो सिनारिखौ। औ बेनोथ' गुग्लि आगोलाय फैलाय दुगैगौमोन नै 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 दुगैगौमोन दांलायबाय दैखौ सिबाय मालाबा फैफिनगोन दे गरम बन्द'आव फैबा जुलाइआव दुगैफैगोन दे। एलाय आंखौल'सो लायो। ओंखारदों अन्थाइ बाजाब बोरमादारि हा नै खाजोबनायसै नै जि गोथाव मोदोमो जि गोथाव मोदोमो आयै सोर खाजोबखो हनै ओइथिं खायो नालाय ओइथिं बागानसो नालाय हनै बागानखा हो थ' बागानासो बागान जाबाय ना आयै माने खाखांबाय दा जोङो अन्थाइ बाजाबखौ बिबारा मासे मोजां मोजां अन्थाइ बाजाब बेखौहाय बेलेग आयौ माथो बोब्राजोबो आयौ माथो सु दङ हाथ दख'नाखौ बोब्राजोब्बाय बे बिबार गोनाङा आं मिथिफेरथारा। बेखौ अन्थाइ बाजाब होनो आरोना होजों जोंथिं चिरांथिं होनजोबो खोमा। ओमफ्राय इथिं होनो बोरमा दारि। मा एंगेलजों बोरमा दारि नुयोथाय, ओमफ्राय मा एंगेलजों अन्थाइ बाजाब नुयोथाय। यो धानलमोननि अमा बेफार माबा मामोनलाय अमा गन्द्रा, अमा गन्द्रा। बेयो जाहैबाय धानलमोननि अमा गन्द्रा। ओमफ्राय जों अन्थाइ बाजाब खाबाय बिसोरनि बारियावनो बे गय बागानाव। ओमफ्राय आइमोना ओइ दैथिं बेरायदों र' थांनि। औ औ। औ नोंथांमोना नायगासिनो भिडिअ। ओमफ्राय जों एसे बेरायनो फैदोंमोन। आं दा खोन्थाखाबाय। थांफिनसै ओंखाम जाहैनोसै थांनोसै। दिनै ओंखामाव जोंहा मा मा दङ? आयौ दा बुंसै ओंखामाव मिथिबायना? आं खोन्थानोसै ओंखामाव मा मा दङ। खोन्थानि आं माने आं खोन्थाखानोसै दा जानायावहाय लानो हायाबो जानो हागौ। ओंख्रिया जाहैबाय आं दायोहाय खोन्थागोन आरो। मा मा? मैथाजों ना फार्स्टआवनो, ओमफ्राय? दालि, थारायजों दाउ, अमा बेदर, ओमफ्राय आरो दाउदै गल गल रुनानै। ओमफ्राय आरो मा? दाउदैखौ जायालै आं, बिराद खिनो ओंखारो दाउदैयाबा। नङा नों जानो नाङा, नों जानो नाङा, थफ्ला जुनानै ला मिथिबायना? दा हराव उखैबा जानो हागोन। जागोन ना नोङो? आं जागोन। दा बिदिब्ला जों थांबाय थानोसै। सानि सानि इयो धानलनि मा जायो? बिदा। माने धानल बिफाजों बिनि बिफाजों बिदा फंबाय नालाय, आरो गावस्राबो बिदा फंबाय ना सानि। बेनो फार्स्ट रोखादों जादो दे। बापरे ना बेदर अमा। ए जुनालि इस आपना बे नालाय ए डेन्जारास। ओमफ्राय आइ जादो दे, जानो हायैखौ दोन साइडआव, आं दा जागोन आयै दे। जग बेस्थ'राम बाब्रे खोनासंलायलायथारा आदा। जादो दे। माने बुजिदों ना नोङो? अमा जादों। दे नो दोननांगौ होननाया जादो दे लोगोफोर। ओमफ्राय नै जोंबो जाबाय आरोना लास्टावहाय। ओमफ्राय मेगना जोंजोब्बाय, केमेराथिं मोखां जानोनो जाला। थ' दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव बुंहरदो। आरो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आइमोनखौबो बेरायना लाबोबाय, ओमफ्राय रिमा मोननाव माने धानुल मोननाव ओंखाम जाफैबाय आरोना आलासिखौ लिंहरनायखायथ' गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय।